गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दासान्दि न'आव मोनफैबाय दुर्गा फुजानि। बेनिफ्राय आङो दिनैनि भिडिअ'आव न'खरनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनि। दा गोबाङानो आंखौ बुङो आरोना, आंनि सिगाङावबो बुंखांबाय, जेम्सआ माने हाबा जायोब्ला बिसोरनि न'खरा बायसिगोन, बेनि गथ'फोरखौ फरायनो होनाय बा गथ'फोरखौ नायनाय बेफोर बायगोन, बेफोरबायदि बुङो आरो। बेनिफ्राय आङो गासैबो फंबायमोनखो बे भिडिअ'नि गेजेरजों आं फंनैसो बाथ्रा बुंगोन, बा आंनि न'खरनि मानसिखौबो, केमेरानि साइडआव आंनि न'नि मानसि दङ, आं न'नि मानसिखौ बुंनायजों लोगोसे आंनि उन्दै उन्दै फंबायमोनाबो खोनासंनानै ला। बे गंसे न', जासमिन, बे गंसे न'खौ जोंनो बानायनो गोबां सम नांगौ। दिनै बे न'खौ खिरखि होनाय, फुटिं होनायावनो 2 बोसोर जाबाय। लासै लासै नंगौना नङा? नांगौ ना? बे गंसे न'खौ बानायनो जोंनो गोबां सम नांगौ, नाथाय बे गंसे न'खौ सिफायनो जोंनो बारा सम नाङा। जेरै जोङो जाय न'आव जोङो जोनोम जादो, जाय न'आव जोङो ओंखाम जादो, जाय न'आव जों देरदो, जोङो ओरैबायदि जानांगौ, ओरैबायदि गर्व जानांगौ गावखौनो, आं बे न'आव ओंखाम जानानै देरदों, आं बे न'आव थानानै फरायनो मोनदों, आं बे न'आव थानानै गासैबो खामानिखौनो मावनो मोनदों। अब्ला जों मा जानांगौ? जोङो गर्व जानांगौ, आरो यार बे आंनि न', बे न'खौ साफ साफाय लाखिनाय, गिदिर जानानै बे न'खौ मोजां खालामनाय, जों बे न'खौ सानफ्रोमबो मोजां खालामनो साननांगौ। नाथाय जोंनियाव मा जायो? गोबां जायो जोंनियाव, बुजि मोना मानसिफोरा। जों न' गंसेयाव जोनोम जाबाय, देरबाय, लावबाय, हाबा जाबाय, हाबा जाखांनानै न'खौबो गारबाय, सोरबाया बबावबा थांबाय। बे गावबा गावनि मेटार, आं बिसोरखौ गाज्रि बुंनो थाङा। नाथाय ओरैबायदि जानांगौ, जाय न'आव जों देरदों, जाय न'आव जों जादों, जाय न'आव जों फरायनो मोनदों, ओरैबायदि गर्व जानांगौ, बे आंनि न', बे न'खौ आङो जेरैखि जाया मोजां खालामगोन। जेरावखि थाया मानो जोंनि साननाय हनाय, जोंनि खामानिया गावनि न'खौ लानानै बेफोरबायदि गर्व जानांगौ मानसिया। नाथाय जोङो बे बाथ्राखौ साना जानो हागौ। बे आंनि साननाय। फंबायमोन, आंनि बाथ्राखौ बुजिदोंब्ला, मोजां मोनदोंब्ला प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। जोङो गंसे न'खौ लानानै, जाय न'आव जों जोनोम जादों, जाय न'आव जों देरदो, बे न'खौ लानानै जोङो गर्व जानांगौ। गाव आंनि न' बे, आं साफ साफाय लाखिगोन, न'खौ आं मोजां बानायगोन, आरो डेभेलप बानायबावगोन, आरो साफा बानायबावगोन, बे आंनि न', बिदि जानांगौ। जों न'खौ गारनाङा मालाबाबो। दा जोंनि गेजेराव जायो, नंगौना नङा? बे गावबा गाव मेटार। दा आंखौबो मानसिफोरा जायो नालाय आंखौबो सानो आरोना, जेम्सआ संसार जायोब्लानो जेम्सनि न'खरा बरबाद, बेफोरबायदि सानो। नाथाय नंगौ, आं गुबुन जायगायावबो थानो हागौ। थेवब्लाबो जोंनि साननाय हनाया ओरैबायदि जानांगौ, बे आंनि न', आं बेवहायनो देरदो, आं बे न'खौ मोजां खालामनो गर्व जानांगौ। दिनै आङो हाबा जाबाय, हाबा जानानै गुबुनाव थाबाय, गुबुनाव थानानै जों न'खौबो गारबाय। दिनै आङो बे जायगायावनो हाबा जाबाय, हिनजावखौ लाबोबाय, आरो बे हिनजावखौ बेयाव दोननानै आरो आं गुबुन हिनजाव लानानै आं गुबुन जायगायाव थांबावबाय, गुबुन सासे हिनजावजों थांना थाहैबावबाय। बेफोरबायदि जागोन ना जाया? जायोना? बेफोरबायदि नङा। गर्व जानांगौ फंबायमोन, गर्व, गावनि न'खौ लानानै। गोबाय गिजियानो जाथो, जाय न'आव देरदों, जाय न'आव फरायदों, जाय न'आव जादों, जोंनि साननाय हनाया मा जानांगौ? बे आंनि न', बे न'खौ आं मोजां खालामगोन, जायखिजाया खामानि मावा मानो। जोंनि साननाया बेफोरबायदि जानांगौ। नाथाय जोंनि साननाया मा? सानफ्रोमबो गाज्रि सानो। दा आंखौनो सानो, आरे जेम्सआ संसार जायोबानो गैला। नङा फंबायमोन, बेफोरबायदि मालाबाबो साननाङा। मालाबाबो गावनि न'खौ गारनानै गावनि न'खौ माने सिफायनो मालाबाबो साननाङा। सिफायनो जोंनो बारा सम नाङा। बे न'आव दिनै आं गैयाब्लानो, बे न'आ मा जागोन? रावबो गैयाब्ला, नङा नङा, जों साफ साफाय खालामाब्ला, अब्लानिया मा जागोन? बे न'आ गाज्रि जालांगोन। बेनिखायनो जों गुबुन जायगायाव थायोब्लाबो जों गाव जाय जोनोम जायगा, गावनि जोनोम जायगा, गाव देरनाय, बेखौ जों गर्व जानांगौ। बिमा बिफाखौ लानानै बा गावनि हिनजावखौ लानानै जों गर्व जानांगौ फंबायमोन। आं बेफोरबायदि सानो। नोंथांमोना मा सानो आं मिथिया, नाथाय जोंनिया मा सानो? बेनिखायनो आं बुङो, आं दिनै आंनि न'नि मानसिखौनो बुंदो, आंनि न'आव गोबां मानसि दङ, नोंसोरो जाय जायगायाव देरदों, जाय जायगायाव जादों, बेखौ ओरैबायदि गर्व जा,
जाहाथे गुबुना जियानो साना मानो बे आंनि न' आंनि एरिया आं आंनि एरियाखौ साफा खालामगोन आंनि न' आं बेयाव देरदों आं बे न'खौ गारनानै थाङोब्ला मा जागोन अब्ला नों मा गियान सोलोंखो जाय न'आव जादोंमोन जाय न'आव देरदोंमोन बे न'खौनो नों गारोब्ला बे न'खौनो नोङो जों बे न'खौनो सिफायोब्ला दिनै जोंनिया सिफायोना न' गंसेया ओरैनो बायलाङो जोंनिया मानो बायलाङा रावबो बाथ्रा मानिलाया बुजिलाया खोनासङा जोंनि न' गंसेया ओरैनो बायलाङो बुजिनो हायैयाव साननो हायैयाव जोंनि न' गंसेया ओरैनो बायलाङो दिनै आंबो बिमा बिफानि बाथ्रा लानो हायाब्ला आंनि बाथ्राखौबो बिमा बिफाया लायाब्ला अब्लानिया आंबो गुबुन जायगायाव थाङोब्ला होमबा बे गंसेया न'आ बायलांबायना सिम्पोल आइडिया सिम्पोल ओरैनो न' गंसेया बायलाङो नाथाय आङो बुजिनानै आंनि आइ आफाखौबो आंबो बुजायोब्ला आफा इदि नङा आइ इदि नङा जों न'निजों न'निजों नांलायनाङा बिहामजोआनो जा सोरबायानो जा जायखिजाया जों न'आव नांलायाब्लानो आरो जों बुजिलायोब्लानो नांलायनायालाय मा बेसेबां गिदिर बाथ्रा नांलायलायखांनायनि उनावलाय जोंनिया मा नांलायलायबानो मिलायलायनो हाया होमबानो जोंनि न' गंसेया बायलांबाय आरो मैयासो नांलायदोंमोन बेखौथ' जों सानबाय थानांगौ जेबो गैयाना मैया नांलायदोंमोन गाबोनबो बेखौनो नायनोबा ना मा जानो बेथ' मानसिनि गियान नङाना मैया नांलायदोंमोन जोब्बाय दिनै आरो जोङो मा बुजिलायनानै मोजां खामानि मावफिननोसै अब्लानो जोंनि न' गंसेया मोजाङै थायो नाथाय जों बुजिलायैयाव जोंनि न' गंसेया सानलायनो हायैयाव बिहामजोआ न'खरनि बाथ्राखौ माने बुजिया बा न'खरनि बाथ्रा बिहामजोनि बाथ्राखौ बुजिया जोङो मा मोजां रायज्लायलायैयाव जोंनि न' गंसेया मा थेर बेथेर जालाङो बेनिखायनो आं बुङो फंबायमोन जाय न'आव जों जोनोम जादो जाय न'आव जों जादो जाय न'आव जों देरदो बे न'खौ इज्जत होनांगौ गोरोब खालामनांगौ गावखौनो गाव माने आपने आप माने नोंखौनो ओरैबायदि गोरोब खालामनांगौ बे आंनि न' आं बेयाव देरदो बेफोरबायदि जानांगौ मानसिया अब्लानो जेबो जाया बिबारफोरा जोबोर मोजां जादों जाना दा सानदे फुलफोरा जोबोर मोजां जादों नै दुर्गा फुजानि साजायलायनोसै साजायथ'वाखै अखा हां हां जादों बेनिफ्राय दाबो खामानि मावनि दुर्गा फुजानि जोबोर समायना जादों थांनाय बोसोराव मोननैल'मोन बे ओरै मोननै मोनथाम टाबल'मोन बे बोसोराव बारायजोबदों बरिया जादों बाट न'आ मोजां नङा गय दंफां न'आ गय दंफां गोलैसिननानै बानायफिनजोबनांगौ नै खाथियाव गय दंफां थायोब्लाथ' सेस जाखागोन बेनिखायनो गय दंफां खाथिनिखौ दानजोबनोसै अब्लानिया माने न'आ सेफ जागोन गामिनि न' बेनो बहुत गामिनि न'आव आरो बांद्राय नोङो फैसा खरस खालामनानैबो जेबो लाब जायाना बेनिखायनो गामिनि न'आ बेखिनियानो थानो आन्था बहुत आरो आल्फा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द